Hkkls Dalaisa Dulalai Borfaisa Apadku Daphamnani Sampur Dalaisa Dulalai Borfaisa Apad Mungai Posaunai Zabai. Salakati Dokora Dulalai Borfaisa Apada Mensi Zoroka Tandai Zokontai Hawapari Lagan. Kokraza Zilani Singau Tanai Neino Sad Bindeni Hkkls Dalaisa Dulalai Borfaisa Apadni Maukuau Salakati Dokora Dulalai Borfaisa Apadni Singau Tanai Menei Dalaisa Epsu Zeri Pariai Nadangiri Are Hkkls Dalaisa Epsuni Hapson Habrosarai Gami Perko Stro Dapampin Are Hkkls Dalaisa Epsu Munko Solaine Zeraka Tandai Zokontai Hawapari Lagan. Sampur Dalaisa Dulalai Borfaisa Apadni Gadani Biban Mendai Zeri Apargiri Biddau Brahmo Are Niatari Sondro Brahmo Bitang Mene Biban Gotaibai. Be Hawapariau Kokraza Jila Dulalai Borfaisa Apadni Apargiri Kripes Di Maria Alasimori Nuzati Pira Melko Bekena Kaya Are Bezang Legacy Bahagala Padang Kokraza Jila Dulalai Borfaisa Apadni Lega Gahai Niatari Ratia Busumutari Are Kokraza Jila Dulalai Borfaisa Apadni Subung Panangsap Niatari Samausat Musahari Are Salakati Dokra Epsuni Apargiri Donen Najari Are Ansani Raja Rapra Bahagala जोङो दिनैहाय सालाकाति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियाव हाबा मावनायनि जितु स्ट्रंखौ नोजोर बोनानै जितु बेखौ स्पीड आप खालामनांगौ आरो माहारियाव खामानि मावनांगौबा जोङो मोनसे माइलेजनि प्रयोजन जायो बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि सालाकाति दखरानि सिङाव थानाय मोननै दालाइसा फारियै नादांगारि दालाइसा आरो Hkkls दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोननै दालाइसानि गामिनि जितु सिमना गिबियै जों बेखौ नोजोर बोनानै बेनि जितु दालाइसा डेलिमिटेसन बेखौ जों खालामनाय जायो आरो दिनै गासै जोंनि थान्दै गासै जोंनि इन्टेलेक्चुयेल रायजो राजा आरो आगुनि बिबानगिरिफोर बिथांमोनखौ जोङो लानानै जयै सावरायलायनानै जोङो मोनसे फाइनाल कनक्रिट डिसिसन लानो हाबाय जे दिनै मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन जे दिनैहाय जोङो नादांगारि दालाइसा आफादनि सिङाव थानाय गंब्रै गामि फारियै जोंनि फुकागाव सात बिन्दो बेनिफ्राय जोङो पद्मबिल से नं मुराबारि आरो नै नं मुराबारि गामिखौ जोङो दिनैहाय नैबे Hkkls दालाइसा आफादाव सोसननानै लानाय जायो आरो नैबे Hkkls नि जितु नमेनक्लेचार बेखौ जोङो गासै जोंनि इन्टेलेक्चुयेल आरो डेलिगेट्सफोरनि सावरायलायनि गेजेरजों बे Hkkls नि नमेनक्लेचारखौ सोलायनानै जोङो हिस्ट्रिक मोनसे जारिमिनारि नाम जितु जोंहा मोनसे खाथियावनो सामफुर दङ सामफुर दैसा बेखायनो जोङो सामफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फोसावनानै लानाय जायो जोङो दिनैहाय बे दालाइसाखौ जों दाफामनायनि गेजेरजों जों बेखौनो आसा फारिदों जे जेब्लानो जोङो आफादाहाय प्रयोजन जायो हारिया प्रयोजन जायो जोङो बेवहाय जों आफादखौ माखासे जोंनि संबिजिदा होनाय बायदि जोंनि नैबे माखासे संबिजिदा होनाय चेप्टार 8 नि सेक्सन 44 आव होनाय साब सेक्सन 4 नि साब सेक्सन 8 नि गेजेरजों जोङो नैबे मोनसे गोजाम आफादखौ जोङो सिमफायनानै जोङो मोनसे बे सामफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै लानाय जायो आरो बेवहाय गोदानै जोंना बिबान मोनदों मानगोनां बिथां बिरदाव ब्रह्मआ बेवहाय सामफुर दालाइसानि सासे बिबानगिरि एबा आफादगिरि हिसाबै बिबान मोनबाय आरो जोंहा चन्द्र ब्रह्म बिथाङा जोंना बिबान मोनबाय जों आसा फारिदों नैबे दिनै जितु दाफुंजानाय गंगु गामिजों जितु मोनसे दालाइसा दाफाम जाबाय बियो मोनसे नांगौ रोखोमै जोंनो जोंनि हारिया नांनाय बायदि समाजा नांनाय बायदि खामानि मावनानै होनो हागोन आरो बिथांमोननि मावनाय दांनायनि गेजेरजों जोंनि हारिया समाजा एसेबाबो आरोबाव आगानसे जौगाबावगोन जों बेखिनिखौ आसा फारिनो हायो गिबियाव नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिबाय सामफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आं सासे आफादगिरि गोदानै बिबान मोननानै जोबोद माने गावखौनो खाफाल गोनां होननानै बुंनो सानो फैबाय थानाय समाव आङो हारि आरो समाजनि खामानि मावलांगोन होननानै आं दिनैनिफ्राय आगान होबाय आङो मोनसे समावहाय सालाकाति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारियाव दंमोन दिनै जोङो Hkkls दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाफामनानै गुथा गामिजों दिनै सामफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद मुं दोननाय जाबाय बेयाव आङो सासे गोदान आफादगिरि जानानै आं बेखिनिखौल' बुंनो सानो सामफुर जोंनि जितु जेसेबां गामि दं जेनेबा गंगु गामि दङ बेफोर गासै रायजो राजा बिथांमोनजों आं
खोब मिलायलायनानै मोजां खामानि मावलांगोन होननानै आं माने थिरांथा लाबाय। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन नोंथांमोननि बे दालाइसानि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनखौ नोंथांमोननि खामानि मावनायनि बिथिङाव माबायदि मदद लुबैगोन? आं जिहेथु गोदान बिबानगिरि हिसाबै गासै रायजो राजाफोर आरो आंनि गोदानै बिबान मोननाय गासै सोद्रोमाफोरानो आंनि बे हाबा मावनायावहाय हेफाजाब होलांगोन होननानै आङो आसा खालामो। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुला दाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।